जायगायाव फैदों जायगानि नामखौ खोन्थाथ'ला नामा एसे नोंथांमोना गेस खालामदो जों बहा दङ जोङो बारियाव नायदो हेल' गाइस नै दिनै जोंहा पिकनिक दङ दिनै जों पिकनिक जाहैगोन बेखायनो आङो बेदर फ्राय खालामदों आरोना चिकेन पक'रा नोंथांमोना नायनो हागोन नै लोगोफोर ओरैबायदि गोथाव नुखाबाय नायद' बेखौ मस्त फ्राय खालामनोसै आरामनो क्रिस्पि जानायनि ओमफ्राय बेयावबो दंबावो नै ओमफ्राय माखासेफ्रा आंनि लोगोफोरा अमा बेदर संदों खायफाबा मा आइटेम्सफोर बानायखो बिसोर मिथिगौसै आरोना ओमफ्राय आङो चिकेन पक'रा बानायबाय आरोना स' नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो दे जोबजासे Iya no, masih थाग्रा masih थाग्रा नै फाइनालि मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय दुखुनि बाथ्राया मा अखासो हाना होबाय नायद' बोरायनि सार्टखौनो गानबोदों आं माबायदि मोनखो अखा हानानै दुखु जादों मुनि दुखु जादों अखा हादों नै सफैनानै अखासो हाबाय हेलौ लोगोफोर नै सफैबाय भैरबकुन्दआव ओमफ्राय नै मानसिफ्रा अखा हाबाबो एकदम फट' लानायाव बेस्थ' भिडिअ लानायाव बेस्थ' नै जोंना हिर'इन हिर' गावबा गाव आदा बुगा होनायसै नै गासिबो बिजि अखा हाबाबो एकदम जेना आरोना जों नायदो जों बेयाव दा दुगैनानैबो थांगोन ओरैबो मानसिफोर दङ नै फैदों अखा हाबाबो माने दहाय हायाखैमोन नालाय जों फैनाय समाव नै लोगोफोर दैया नै भैरबकुन्दनि दै बियो खानाय एगारनोसै आं एसे मोजां नुयो खोमा फट'आव साथा दङ मनायाव थां बख'नानै लायथां आब'नि हानि बेगाव दङ नायखादा गानग्राखौसो मानो एसां असयखौ आनलाखि नै आयै अखाया होमबाबो जेना आरो मानसिफ्रा हाला अखाया सिन्जु जागोन नांसिगोन ने सिन्जु जागोनसै बानायनानै सिन्जु जागोनसै मिमि लगायनानै जानोसैलै आयना बरिया दा नै लोगोफोर हालोदा अखा हानायाव आयै नायजाला हनै बैयाव माखासे फैगासिनो नै ओरैबो नै माने मोनजायाखै दाबो नै सेस गोदाव सोराव जाजोबबाय हेलमेट साथाबो गैया साथाबो बावबाय ओइयाव फिसा गोनांखौनो गारबोबाय आंखौ लालाय आंखौ देखाय दे लेफ्ट साइडजों ओरैल' देखायदो जाखाबाय होखाबाय औ नै मा साइस जाना दं हालोदा नै दाबो माबा पिकनिक जानो फैग्रानि मा पिकनिक जानो फैग्रानि मस्ला साथायानो हेलमेटसो जाबाय लोगोफोर मा जाबावनांगौ जाखो नै आयै बिराद इन्जय खालामनो सानदोंमोन मा गथ' नै बस्था फैहांबाय नै अखा हानानै रिजर्टआवसो मा साइज जाजोबखो नै सिजोब्बाय हेल' लोगोफोर नै सफैबाय ओमफ्राय नै दायो जोङो बेवहाय रिजर्टआवसो थाफैनांबाय आरोना अखा हानानै ओमफ्राय नै जायो जोङो सिन्जु जाग्रोनोसै लगायनानै नै बिथांमोना लगायबाय आं जिरायना जानोसैल' नै दाउदैबो होगोन मिमि ओमफ्राय बियो कुरि जानोसै नुजोबदों अखासो मैदेर आंखौ नुदों दा Sinju preparing.
नै लोगोफोर जानोसै ओरैहाय कक दङ ओरैहायनो जोंना फिसाफ्रा जागासिनो गोथाव दे आदार्स गोथाव दायो जों जानोसै नै ओरैहाय दे हरिदाव लांदों एसे गोथावखादा गोसाबो ओमफ्राय गोथावबो बायदां दानि नै ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम चिकेन पक'रा अमा बेदर ओमफ्राय नै नारें नारें अमा बेदर गोथाव माखौ ओरैहाय दा अबाव दोननो जादों जायगाखौ नै मोजां खादां मा नांखाबाय ओइ थिङा मा दं जाम्बा बाजिलेखा जोंखौ नोंसोर लाहरलाय दारिखौ नायबाय थानांला मोजां ओंखाम जाबाय जोङो लोगोफोर नायनाय फैदो बेनो जाबाय चिकेन पक'रा बेदर माबा मिबि अखा हादोंमोन ना नोंखौबो देखाय एसे नै आदार्स Bela. खेमसेन जमाबोखौ मोननायनि ओंखाम जादों नै आंना रंजालि पिंकि ओमफ्राय निहा मनिबाला सुमि आदार्स ओमफ्राय आयाना आंनि मुवाखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जानोसै दायो दे दाहाय लोगो मोनसिगोन नै लोगोफोर राइन' रिजर्टआव कफि लोङो फैबाय जों माखासेया थाबोबाय लोङिफ्रा ओमफ्राय जोङो कफिनि फाग्लि आरोना जों कफि लोङाबा ओंखाम जाखांनानै कफि लोङाबा थानो सुखुवा ओरैहाय प्रिपेयार खालामगासिनो जोंनि कफि लोगोफोर कफिया सफैबाय जोंना नायनायावलाय बिराद गोथाव नुदों माबायदि जायो टेस्टआसो कफि लोंनोसै नै लोगोफोर नै दायो जोङो दुगैसिगोन आरोना बैयाव फैफिनबाय जाखाङै मायै कफि लोंखांनानै दायो अ माय गड गगा मोनसिगोन दाथ' होमबाबो दुगैखागोन आङो ओमफ्राय दायो बयबो नै सि गानजोब्बाय आरोना दुगैसिगोन जोङो नै दैया बेयावनो दंखायो बावनो दुगैसिगोन आरोना लोगोफोर खानायाबो सिजोबलायबाय आंना नै गिसि जाजोब्बाय अहा नै लोगोफोर दायो दुगैनो फैबाय जोंना आसोलाबो नै बिचआव दे ससमा हमनोनो दे हमदो नै जोहोलिफोरसो हाबा जासिगासिनो नै माखासे हनै थांग्रोबाय हाजोआ ओरैबायदि समायना नुयो ओमफ्राय नै अखा हानायखाय बारा सिनायाखैलै लोगोफोर नै मोस्लिम मोस्लिमसो नुदों आरोना जा गोथौ माथो हनै जानजिसे दैया माथो माहा थांनो नामायखोथाय लेवादल' हरथोंसै बाल दुगैहैनोसै
दे लोगोफोर दुगैनोसै जों बेयावहाय दैया नायलाय बेसेबां गोथौ आंथ' खाथियाव थाङालै बेयावबा दुगैगोन आं मोखाङावनो ओइ दैया मानो लेथ्रानै नायलाय आं दुगैनोसो बाबाय नै आं दुगैलालै मैला मानजोबोसो दां नै जा गोथौ ओमफ्राय दैया बिराद मैला पिंकि लादों ओइ नोंसोर दुगैगोन आंथ' दुगैला मैला गोजा नै आयौ दैया नै मैला गोजा दुगैनाय एफा मोजां दुगैनानै फैगोन भिडिअ खालामगोन होनलायना फैनाया सेस दैयाबो हनै जानजिसेखा हौवाफोरनो दुगैनो फैनाया जोङो नै दैयानो ओरैबायदि दै देरनानै मैला जादोंना सेम्पु लाबोलायदोंमोन नै ओमफ्राय दायो ड्रेसल' गानस्लायनानै थांनोसै लोगोफोर खर'आबो आंना दा न'आव थांनोसै लोबहैनोसै मानो होनबा बियो सिजोब्बाय नालाय खानाया दहाय अखा नांनानै अखा सिजाजोब्बायनानैहाय खानाया सिजोब्बाय ओमफ्राय दा गगा मोनगोन ओरैनो थाबा दा न'आव थांनानैसो दुगैनोसै आरोना लोगोफोर खानाया सिजोब्बाय मोनामजोबसिगोनसो ड्रेस गानस्लायनानै थांसै बेफोरबो सिबाय नै बेखौ गानस्लायदोंसो आं गस्लाया नै बिनिसो बिथांनिसो नायदो ओरैबो सासेया फैगासिनो नै मा होनो बेगखौ बावबोनानै ओइयाव स्कुटि गारबोनाय जायगायाव बावबोदों आरोना बेगखौ ओमफ्राय बेखौ लायनो थांफिननाय आरोना जोंहा नै बेलेग जायगायाव फैदों जायगानि नामखौ खोन्थाथ'ला नामा एसे नोंथांमोना गेस खालामदो जों मा दङ जों बारियाव नायदो मैदेर फैबाय थाइसे नै मावबाय दुगैनाया लोगोफोर दैया मैलाबाबो होबाय दुगैना फैखादों होननानै आरोना दुगैजेनबाय नै माखासे ओमफ्राय आंनियाव जिरायनानै दङ